देग्लाय कर्नाटका बर' रैखाथि एस'सिएशन आफादा बड'लेण्ड गेस्ट हाउस बेंगलराव खुंगा सेथि रंजालि बैसागु फोरबो खुंफुंनो थाखाय थि थांखि लानाय जाबाय रायजोफोर। खुलुमबाय रायजोफोर। गिबियावनो कर्नाटका बर' रैखाथि एस'सिएशन आफादनिफ्राय गासै बर' रायजो राजा नोंथांमोननिसिम गाहाम हामलायनाय बावहरबाय। बेजोंनो लोगोसे दिनै कर्नाटका बर' रैखाथि एस'सिएशन आफादा ससियेल मिडियानि थ्रुयैहाय मोनसे गोजोनथाव खौरां एबा मोनसे मोजां हाबाफारि लानाय बेखौ जोङो नोंथांमोननि गेजेरावहाय फोरमायहरनो सानदों। दा दिनै कर्नाटका बर' रैखाथि एस'सिएशन आफादा बेंगलरनि बड'लेण्ड गेस्ट हाउसआवहाय गेवलां मेल जथुमा लानाय जादोंमोन। दा बे गेवलां मेलनि गेजेराव जोङो रायजो राजानि मदद एबा रायजो राजानि हेफाजाबजों गुवारै सावरायनानै कर्नाटका बर' रैखाथि एस'सिएशन आफादा बे बोसोरावहाय खुंगा सेथि रंजालि बैसागु फोरबो खुंफुंनो थाखाय थि थांखि लानाय जाबाय। दा जोङो अक्ट'खौ लादों नोंथांमोन, फैबाय थानाय एप्रिल दाननि 26 अक्ट'खालि बाराया जागोन रबिबार। दा बे रंजालि बैसागु फोरबो खुंफुंनायाव बाहागो लाफैनो एबा गासै बर' रायजो राजा नोंथांमोनखौ नुजाफैनो थाखाय जोंनि कर्नाटका बर' रैखाथि एस'सिएशन आफादनिफ्राय गुरैयै खावलायहरबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो बे 26 एप्रिल रबिबार बारायखालि जोंनि कर्नाटका बर' रैखाथि एस'सिएशन आफादनि खुंफुंगोन रंजालि बैसागु फोरबोआव नोंथांमोनहा गासैबो बाहागो लाफैगोनखौ जोंनि केबिआरए आफादनिफ्राय मिजिं थाबाय। गोजोन्थों रायजोफोर। थेंक इउ।